परिबर्तन जागोन होननानै बुंदोंमोन प्रमद बर'आ। प्रमद बर'नि परिबर्तन जागोन होननानै बुंनाया बोरो। बे कालि फुजायावहाय जुवा गेलेनो तास गेलेनो फैसा गैयैनि जाहोनाव लावा जेसेबांखि थायाथों मानो बे जेब्लायबो बिलाइनि सिङावसो थायो। न'खर न'खर साख्रि होगोन होननानै प्रमद बर' बिथाङा दिनैनि समाव बेखौ रायजो राजाखौ थगायबाय नामा न'खर न'खर साख्रि होगोन होननानै आरो सुइजारलेण्ड खालामगोन जोंनि बिटिआरखौ बा बड'लेण्डखौ होननानै क'क्राझारखौ बेफोर खोथाखौ बावलांबाय नामा आरो एक्सेन्डि बियादाफोरनि खोथायाथ' दंबावोसो बिथांमोना माबायदि सोलिदों सोर माबायदि थादों बेखौ सानस' हाया। बिथांमोननि केसनि सायावबो गोबां दुखुनांथाव खोथा नुनो मोनगासिनो थायो जोङो। स' जियानो जाया मानो अंगनबादिनि ओंखाम संग्रा लामायाव प्रटेस्ट खालामनो गोनां जादों। जोंनि सेलारि मोनैनि थाखाय जोङो स्कुलाव 9टानिफ्राय जोङो ओंखाम संनो थाङो जोंनि न' बां न'नि खामानिफोरखौ गारनानै 2टाल'खै जों खामानि मावो। दिनै जोंनो सेलारि मोनैखाय 30 थाखा हाजिराजों जोंनि न'खरखौ जों बोरै फोथांनो, जोंनि न'खरखौ बोरै फोथांनो, फिसा फिसौजों जों बोरै गानहोनो जोमहोनो, जोंनि मावनानै मोननांगौखौ जोंनो मानो होनो हायाखै प्रमद बर'आ दिनै? प्रमद बर'आ सिगाङाव गोदो मा बुंदोंमोन? बेयो बुंदोंमोन गोरिब दुखिद्र मानसिफोरखौ आङो नायगोन, परिबर्तन जागोन होननानै बुंदोंमोन प्रमद बर'आ। प्रमद बर'नि परिबर्तन जागोन होननानै बुंनाया बोरो। दिनै जोंनो मानो 30 थाखा हाजिरायाव जोंखौ दोनदों? लाजिनांसिगौ। परिबर्तन जाबायब्ला जोंनो बे सेलारिफ्रा बारायनांसिगौ। दिनै जोंनो मानो बारायनानै होनो हायाखै? जोंनो सेलारिखौ नांगौ। जों बेयाव हंग्राम खालामनाया जोङो सानब्रै जाबाय आरो जोङो बे हंग्राम खालामनायाव सानब्रैयाव जुदि जोङो जेबो डिमान्ड मोना जोङो बे आरो खालामबावगोन जोङो। स्कुल न' बन्द' जों जिराया, जों स्कुल थाला ओंखाम संग्रा फाकघरखौ जों मा खालामगोन? जोङो थाला होगोन, थाला 1 मास थाला होगोन जोङो। आरो बे 30 थाखा हाजिराखौ जोङो नांगौ बायदि माहिलि जों मोना। समनि गेजेराव अबेबा मासनि गेजेराव मोनो जोङो, मास मोननैनि होगोन, 6 मास 7 मास पेन्डिं जागोन। जों बिदिजों न'खरखौ मारै फोरोंनो? प्रमद बर'नि फिसाफ्रा बेसेबांबा गोजौ लेभेलाव फोरोंनानै दङ। जोंनि फिसाफ्रा स्कुलाव ओंखाम संनानै दिनै लेखा रोंनांगौ गैया नामा? जोंनि फिसाफ्रा जों माब्रै जोङो फोरोंलांगोन जोंनि फिसा फिसौफोरखौ माजों जाहोलांनो जोङो? बे खोथाखौ आंबो बुजिया। मानोना अरुणादय गोबां आसनिफोरखौ होदों, नाथाय बिथांमोनखौ दिनैसिमहालागै मानो रेगुलार वेस खालामाखै बा बिथांमोननि दरमाखौ पे खालामाखै मोजाङै। दा कालि फुजायाव हाग्रामाहा मोनसे केरेक्टार दङ। जोङो मिथिगौ बोसोरावहाय 365 सान दङ। 365याव 365खौनो बियो सानखौनो बियो मेला बाहायनानै तास जुवा जौ ड्राग्स बायदिसिनानि मेला बानायोमोन। जायनि जाहोनाव कालि फुजायाव जुवा गेलेनाया जौ फेग्लुंनाया BPFनि मोनसे केरेक्टारखामोन। बे कालि फुजायावहाय जुवा गेलेनो तास गेलेनो फैसा गैयैनि जाहोनाव बिथांमोना हाग्रा दानदोंमोन, दंफां दानदोंमोन। बे दंफांखौ हमनानै जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ लायनायनि जाहोनाव जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टखौनो बिथांमोना स्टेटमेन्टआव सांबादिकफोरनो फैसा होनानै स्टेटमेन्टआव उल्था खालामनो नागिरनाया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव। खिन्थु रायजोफ्रा गासिबो मिथिखागौ। मोनसे बाथ्राखौ जों मिथियो, लावा जेसेबांखि थायाथों मानो बे जेब्लायबो बिलाइनि सिङावसो थायो। हाग्रामाया जेसेबांखि गावनि गुन गायनो नागिरनानै समाजावहाय दावगाबोनो नागिराथों मानो, बिथांनि केरेक्टारा दे सिखाव, बिथांमोननि BPFनि केरेक्टारफ्रा दे सिखाव। BPFआ जे मा होनो BSU बनसु बायदिसिनाखौ बाहायनानै समाजावहाय एन्टि ससियेल एलिमेन्टफोरखौ मावनो नागिरगासिनो दङ। बिथांमोना बिलाइ सिङाव थाग्रा साफा साफा लाव बायदिसो। गतिके लावआ लाव टाइमालाय मा जानो, बिलाइआ जेब्लायबो नुजासारखागोन। गतिके बिथांमोना राहा गैखाया। हाजारखि बखिथों समाजा दिनै सान्तिखौ लुबैदों।